Belai no wana ma sinchake kaisa mangpili kasai pheka dolai long trebili mono ardi blok bai khobjak lomba bil kamini nukong khungdok ni TRPC bagan horni 12ta tamani jorao asumsa bukha sitra tongnai rok bai chokchai rijak mabai bebagno thapla chawi thangka yagulo amtani lukurok thangi nainai mane phangsa phano kaham grekha TRPC ni ojama rokno phainai phainan bagi koikha teyakari naitungni kubikok TV mangpiliwo जोंरो तिनी फाइमाने कारण गाय नुगुइ मांखना मीडिया पर्सन नर नुगुइ मांखना तिनी बागान चारे दिगि गोखामामां नंनि ननो तो फाइगा जखन बाय थां नुगुइ मांखना जों फुंनिसिमि अरो तुंफ्ला खापला हर बुथालाय माबाय आकन माबाय तिनी जे सात परिबार बागान खामानि बुदिगे खामका जों बताबो कुनु साइबो मायाको हाइ हिन नंग न मीडिया पर्सन ननो किसे हिनमाने किसिम तिनी अवस्था रो फाइकि सनाय फेदि तिनी TRPC डिपार्टमेंट रो ताकबो কোনো যোগাযোগ जों बाय मायाको बरबो फाइ अफिसार कोनो फाइ नाय पेयाको तिनाव तो TRPC आन्डाराव जखन तिनी ड्राइवर बागान तो के एमने और बुसर खामकाना एमने खाय तो 2500 आगे 3000 रक खामका 3000 के और टोटल बागान मालिक कयजन तो बागान मालिक खामजांनाय रह हंकाय जों ताक 7 परिबार खामजागो बागा के आपुरु खामपुरु के बनुर नगनाय करि दा 7 जन बिसिङो केबो माने जाना मानाय करि दा ताक फाइने रक तो जों केबो नुगिया जिनि जों बागान बाय जिनि नक दंमा हंकाय 3 हयते 4 किलोमीटर हासालो जों हंकाय रेल स्टेशन गानावो हंकाय बागान हंकाय yang जारो सरा एरियावो अन बागै जों कुनु साइमारिया हंकाय yang रकबो किसा जों yang नि बरकबो साइमानि दा साहरिया ना साइमे दा बरकबो दा हंका आंखायनो 7 परिबार जखन खामगासो गायसने खामखै जे दनु फैया 7 परिबार जखन खामगा तो किसु मिसे नुमा तो गारं माने जों जानो खाय जोंबो मासे ना मांले बानजरि नार मान खामनै खासै दारानि निमु आन मुंखै सेगर देबो कय शतंनि नि केमने 300 तंना आबाय दा सलि जा के नों तावन छ ताबो द बागान खामै थांगा हायकेबा ताबो नि चलना त कुनु करि खागा नों ताबो तामो साना मुसुं जे तिनि नेता हायकेबा नि मन्त्री मिनिस्टार हायके एमएलए तंनाय बा अमत TRPC आन्दार जे हेतु खबजागो के TRPC नि चेयरमैन रनो कुनु साना रा मुसुं जाते फाइनाय फेनान बागै फाइनाय फाइतो जोंना तामो बाय खाइरनो बरक तामो खाय व्यवस्था खाइनो बमति खाइगाय जानो आबरक सागाय माने जोंबो किसा बुखा सन्तुष्ट खामु ता फानो फाइ बनायाको चेयरमैन बुखाया बा उ बारानि नेता पेता रको ता फानो सखयाको आसगुखा ता फानो फाइको आं फुंनि 6टाव सखयगा बागान खामु नै फाइ नायखा नाय गुरगो थाङै नायखा नायखांगाय ताइ तामले खाइनाबा खामि जे थांगांगाय जों साइसो माया दिनि फुंगोसो जों साइमानो गाय फाइ आं गुरगो आगय नाय थांगै नगो थांगा थांगै ताम खाइना दंबा ताइ खामिसे थांगांगाय साबनो साइबा हामनाय नि बुखा जङै दंखाता गाय थांगै आगय तुकुय आगबै अंको खांगाय ताइसा बरक थांगा मेडियो फाइबो हिन्दी तामनि सा नायगराना नि फाइगा फाइ आगबै इगताबो बुंगोगा गाय खामिसे थांगांगाय ताइ तामले खाइना दंबा साबनो साइबा हामना अबो हनै जोंखाय सालाय फाइदा मा सांना ताइ तामले खाइनाबा ना एमने बायनि सन्देह रतो दा दं जे आमो सकमाने तो तामनि सन्देह खाइनानि कोनो वालाय जा खायखो 17 रक करि ता दं 17 करै जों फायो बागान रावो थांगो साबाय वालाय सुलाय करै जों बागान आरि जतसे मिल दंगो हंगाय ताइ साबबो वालायना दंबा कुनु जतसे ताकु बुगो केबो करै चिनि आरो के माने आलादा हनै करै जतसे चिनि बरक मामांसि अ जागाव हंगाय तामनि सानाय ताबो साबबो सकसागा साबबो ताम खाइरेखा जों बाबो साइसि मालिया हंगाय दिनि फुंगोसे साइमानो हंगाय मिया जुदि साइमांखा हंगाय तो जों फाइ फानो किसा मिसादा नारंमानो हनै जेस्ता खाइगामु ए साइसि माया हंगाय हंगाय आयां जारु सरानिकाय आयां साइतकाय खामिया चिनरन के तांगि खाम आबनो जोंबो साइमिया दा साबो फाइ दाम खाइगा आबो जों साइमिया मजे बागान खामजां माने बो एरिया बो आनि आबो दे लम्बा बिल बा जारु सरा बदान नकलाय खाता एमना बो मोनो एरिया ना मोनो एरिया दलाय डिस्ट्रिक्ट मोनो ना आबो खाइनाय दाबो अंको जिनि तो TRPC नि खाइते TRPC नि अफिसार खाइबा तामु सानो जोंबो खानाना मुसुंता तामुनि जोंनो बखानो किसा सन्तुष्ट खाइखलांनो आबनो जोंबो अबो एमने साना थागा नरन थाङि ताबो कुनु पाला मानजिया जे माने कुसुबेरनि बर फाइनाय फैतो हाकेबा TRPC नि बर फाइनाय फैदो आबनो ककसार मंना औ जोंले अबो पैसे चाइ दंमाबा ताम खाइनाबा अबो पैसे चाइ दंगो हंका हामबाय